ओरैनो मिडियायाव नोंथांमोना थिखांबाय थानाय खायसे बिपिएफआ दङ। गामि गामि बिपिएफनि मानसिखौ नों नागिरबाबो मोननोनो थांनो नागिरला। बिपिएल हान्जाया बुथ कमिटिनिफ्राय सेन्ट्रेल कमिटिसिम जोबोद गोख्रों मोनसे हान्जा जानानै दं दा। क'क्राझार हिसाबै प्रिपेरेसनल' नङा, जों मोननैयावबो फुल्लि प्रिपेयार्ड। दरं उदालगुरियावबो जिहेतु एनडिएनि बिजाथि थागोन आरो क'क्राझारावबो जोंहा एनडिएनि बिजाथि थागोन। मोननैबो समस्तियाव जिहेतु एनडिएनि बिजाथि थागोन, मोननैबो समस्तियावनो जोंहा आरामै देरहालांनायनि थाग थियारिया जोबखाबाय जोंना सिगाङावनो। आरो बेबायदि स्पेसियेल प्रिपेरेसननि जोंहा दरखारानो जाया। मानो होनोबा जोंनि हान्जाया बिपिएल हान्जाया बुथ कमिटिनिफ्राय सेन्ट्रेल कमिटिसिम जोबोद गोख्रों मोनसे हान्जा जानानै दं दा। एनि टाइम इलेक्सन डिक्लेयार जाबानो गेलेनानै देरहालांनाया जोंहा खाथांखा। क'क्राझार समस्तियाव जे बिपिएफ राजखान्थि दोलो गावसोरनि बिजाथिखौ लानानै देरहागोन मोनसे दाबि खालामबाय थादों। फाग्ला जाबाय नामा? बिपिएफआ देरहायो नामा? बिपिएफआ बोरै देरहानांगौ? बिपिएफआ थांनाय सरकार गावसिनि सरकार थानायाव देरहायाखै, दा देरहाबावो नामा? बिसोर गैला दा। ओरैनो मिडियायाव नोंथांमोना थिखांबाय थानाय खायसे बिपिएफआ दङ। नङाबा बिपिएफआ ओरैनो बिराद दुरबलसै, दा गैला। गामि गामि बिपिएफनि मानसिखौ नों नागिरबाबो मोननोनो थांनो नागिरला। गतिके गावसिनि वार्कार, मोजोमसे वार्कारफोरखौहाय माने थुलुंगाखांहोनो थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि सारा सम सम एसे मिनिथाव बाथ्रा बुङो। बेखौ बुंबाय थाथों, खिन्थु नोंथांमोना नुगोन जैदिन रिजाल्टआ ओंखारगोन ओइदिन जोंनि एनडिएनि जे बिजाथिफोर दं मोननैबो समस्तिनिफ्राय देरहालांगोन। आरो जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय जोङो माने मोननै समस्तियाव देरहालांनाय गोख्रोङै जोङो बाहागो लागोन। बाहागो लानानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि, जोंनि ओनसोलनि गांनाय उखैनाय, जोंनि ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंहा नरेन्द्र मदि सारनिफ्राय हेफाजाब लानांगौ जोंहा बयबो। कंग्रेस आरो बिपिएल एलायन्सनि खोथा सावरायो, बिपिएल हिसाबै खहा जाहैगोन नामा? बिसोरो आगोलावनो जोंहा आजमलनि पार्टि आरो कंग्रेस बिपिएफ बिसोरो एलायन्सआव दंखायोमोन। थांनाय बाराव एमएलए इलेक्सनावबो दंमोन। माने दा एमपि इलेक्सनावबो बिथांमोना थागोन। थांनाय बारावबो जेरै एमएलए इलेक्सनाव गाज्रियै जेनदोंमोन, एबार एमपि इलेक्सनाव आजमलनि पार्टि, बिपिएफ आरो कंग्रेस बिसोरो लोगो नांनानै गाज्रिसिनै जेनगोन एबार। माइन'रिटि भटखौ कंग्रेस आरो बिपिएफआ बांसिनै लागोन होनना बुंदों। माइन'रिटि भटखौ लानानै बिथांमोना देरहानो हाया। माइन'रिटि रायजो राजाफ्रा दिनैहाय इपिपिएलजोंसो दङ। नोंथांमोना नुदों जेरावबो जोङो दिनैहाय माइन'रिटि बा नन माइन'रिटि होननानै बासियाखै। जों जे दिनैहाय अनसाय बिथांखि होदों माइन'रिटिनोबो होदों, जों जे रेसन कार्ड होदों माइन'रिटिनोबो होदों, न' होदों माइन'रिटिनोबो होदों, आरो बयनोबो होदों। हिन्दु, मुस्लिम, ख्रिस्टियान, जैन बिनि खोथा गैया। जोङो बयखौबो समान नोजोरजों नायदों। ओंखायनो रायजो राजाफ्राबो दिनै समानै इपिपिएलखौ मदद होदों। एनडिए हिसाबै दासिम बिजेपिआ केन्डिडेट डिक्लेयार खालामदों, जोंहा जेबो बेबायदि खरधर गैया, जोंहा जेबो हारि गैया। जिहेतु दिनैसिम बिसायख'थिनि दिन थारिखआनो फोसावजायाखै। जेब्ला दिन थारिख फोसावगोन बिनि सानसे साननै सिगां नङाबा सानसे साननै उनावनो जोंनि बिजाथिखौ फोसावनाय जागोन। बिजाथिनि बेलायाव बेले बेजेनि बेले बेजे गैया, जोंनाव जेबो बेले बेजेनि खोथायानो गैया। जोंनाव खुनु बिदि पेनेल लिस्ट माबा लिस्ट बेफोर जेबो गैया जोंनावहाय। जोंनिया जाहैबाय मा, दाखालि सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिंआवहाय जोंहा कर कमिटिखौहाय दायथ' होबाय। जे कर कमिटिया जायखौखि जाया बिजाथि होननानै फोसावगोन जों बेखौनो हानजा हिसाबै बयबो बोजबनानै लागोन, बयबो जोङो बिनि थाखाय खामानि मावगोन। गतिके खुनु माने जोंहा मा होनो बिदिखौ बेबायदि जिंगा सिनांगौ बाथ्रा गैया। जोंनि कर कमिटिया सावरायखांनानै जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै लगे लगे जोंनि बिजाथिखौ फोसावनाय जागोन। आंनि बाथ्राखाया बोरै ओंखारदों आंथ' मिथियानो, नोंथांमोननि मिडियायावसो आं नुबाय थादों। जोंनाव कर कमिटियाव जिहेतु सावरायनायानो जायाखै। आं बुंदों जे जोंनि जे सेन्ट्रेल वार्किं कमिटि जे दङ बिथांमोना अलरेडि कर कमिटिनो दायथ' होबाय। कर कमिटिया दाबो जिरायाखैनो। जिरायबासो मिथिगोन सोर बिजाथि जागोन बा सोरनि मुङा ओंखारगोन। दा नोंथांमोननि खौरां बिजोंनि माने जोंनि लोगोफ्रा आंखौ जिहेतु मोजां मोनो बिरादनो। जों गोदोनिफ्रायनो ज' ज' एक्टिभिजम खालामबोलायबाय, समाज सिबिबोबाय। ओंखायनो आंनि नामाबो थानांगौ होननानै सानदों खोमा, ओंखायनो नोंथांमोननि खौरां बिजोङाव फोसावनाय जादों। नङाबा जोंनि हानजानि सिङाव दाबो बे जिनिसखौ सावरायनायानो जायाखै। कर कमिटिया सावरायगोन, सावरायखांग्रोमोना नोंथांमोननो सिगांसिन जों खिन्थाहरनाय जागोन। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों।
बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।